गिबियावनो जों बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय सिमला एरियायाव मोनसे जथुम्मा लानाय जादों। अल एक्स NDFB, जों रावबो सिभिल गैया। फंनैसो खोथाखौथ' सानैसो मानसिया सिगां बुंग्रोलांबाय, अब्लाबो आं दा फंसे खोथा बुंनो आखायाव लाबावदों। रन्जन दैमारि सारनि बिखयनो जोङो जेनेबा बे जथुम्माखौ लिंदों। रन्जन दैमारि सारा दिनै सेन्ट्रेल जेलाव दंमोन। सेन्ट्रेल जेलाव थानाय समाव गावनि केदारफोर दङ, गावनि केदारफोरजों थानाय समाव आलो गोजोनै मोनजादोंमोन। दिनै हाउस एरेस्ट जाबाय। हाउस एरेस्ट जानाय लोगो लोगो जोङो दिनै गासिबो एक्स NDFBयानो बयबो गाबखांदों, दुखु मोनदों। BTR accord जाखांनायनि उनावबो दिनै हाउस एरेस्ट खालामबावदों। बिदाय सारखौबो बानायदों, रन्जन दैमारि सारखौबो बानायदों। बेयाव जोंनिफ्राय बहुद दुखुनांथाव खोथा, माने जाय एक्स NDFB खना खनला दङ, बहुद Sonitpur district, Golaghat district, Karbi Anglong district बा तामुलपुर डिस्ट्रिक्ट बा बाक्सा डिस्ट्रिक्ट बा चिरां डिस्ट्रिक्ट बा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा धुबुरि डिस्ट्रिक्ट, जेसेबां NDFB दङ दिनै बिग्रायखांदों। मानि थाखाय बिग्रायखांदों? नै दिनै जोंनि फाउन्डार चेयारमेन जियार नाब्ला सार, लोगोसे डिपुटि फाउन्डार होनजायो बिदायाबो, जेनेबा आर्मि चिफमोन, आर्मि चिफनिफ्राय भाइस चेयारमेन मोन्दोंमोन। दिनै बिथांखौबो BTR एकर्डनि उनाव दिनै हाउस एरेस्ट खालामनाय जादों। बा जोंल' न'खराव बिसि फिसाजों बिमा बिफाजों गोजोनै थानानै जों सुखुवा, बिथांमोनखौबो जों जेरै जादों, जों जेरै मावनानै जादों, जेरै बिमा बिफा बिसि फिसाजों जों जेरै गोजोनै जादों, बिथांमोनखौबो गभर्नमेन्टआ फ्रि नागारना होनांगौ। मानो होनब्ला बिथांमोनहाबो जिउ दङ, बिथांमोनहाबो जाथिनि लिडारसोमोन। बिथांमोनखौ दिनै बेफोरबायदि नुबा जोंनि गोसोआबो थानो सुखुवा। गोनां जायोबा जोंबो गभर्नमेन्टजों जुजिफिनगोन, बेखिनियानो। NDFBनि गायसनगिबि आफादगिरिजों लोगोसे जेलाव थानाय माखासे NDFB एक्स NDFB केडार्सफोरखौ नागाराब्ला नोंथांमोना इयुन समाव माबाफोर थांखि लादों नामा? थांखियाथ' जोंनाव दिनैसिम एकर्ड जानानैबो जेनेबा रन्जन दैमारि बिथाङा गवाब्ला जों दिनै प्रेस मिट लानायनि अनगायैबो बेनिख्रुइ जोङो गिदिर गिदिर खामानि मावनो एबा गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव जों गसंथिनाय खामानिफोरखौ जों मावनो गोनां बायध' जाहैगोन। लामा गाथेनाय, रेल लामा जथेनाय बायदिसिना जोङो एकदम खामानिफोरखौ जों मावनो गोनां बायध' जाहैगोन। कभिडनि जोङो प्रट'कल मानियालासे गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव जोङो रन्जन दैमारि सारखौ जेब्लासिम नागारा, बेजों थाफानाय जेसेबांखि केडारफोर दङ सेन्ट्रेल जेलाव गासैखौबो खनसेनो जुदि एंगारना होआब्ला बिनि सायाव जों गिदिरनि सायाव गिदिर गिदिर जों हाबाफारि लानानै गभर्नमेन्टनिजों जों जुजिनाय बे हाबाफारिखौ लागोन। एसेनोसै। अदालगुरि जिल्लाजों लोगोसे डाक्टर नाब्लानि बिनानाव अनजाल दैमारि मोनाबो फैबाय थानाय 15 आगष्टनि सिगां सिगां डाक्टर नाब्लाखौ रिलिज खालामनायनि माखासे खोथा बुंदों, बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? जों बेखौबो खोनादों, अनजालि मेदाम बिथाङाबो बुंबाय थादों रन्जन सारखौ एबा जियार नाब्ला सारखौ 15 आगष्टनि सिगां सरकारा रिलिज होनांगौ होननानै बिथांमोना बुंबाय थादों। जोंबो बेखौनो लानानै दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों अनजालि बायदेव मेदामाबो जेनेबा बे 15 आगष्टनि सिगां एंगारनाय रिलिज खालामनाय खोथाखौ बुंदों, जेला जोंबो थाबैनो 15 आगष्टनि सिगां एंगारनायखौ एबा बे रिलिज होनायखौ जोङो सरकारनियाव Himanta Biswa Sarma chief minister Assam, BTR government एबा CEM Pramod बर' बिथांमोनखौ जोङो जुथायै सावरायनानै प्रमद बर' आरो हेमन्त बिश्व शर्मा नोंथांमोना जेनेबा दियार नाब्ला सार, जि बिदाय सार आरो लोगोसेनो जेलाव गासैबो थानाय सेंग्राफोरखौ खनसेनो एंगारजोबो, जों बेखौनो खावलायो। बेखिनियानोसै। बिथांमोना नाजानांगोन आरो माखासे सुक्तिनि दफा दंबावो, बे दफाफोरखौबो बिथांमोना अर्थात BTC सरकार, आसाम सरकार बिथांमोना मोजाङै मावफुंलांनांगोन, थाबैनो मावफुंनांगोन। गोबाव खालामनोखौ जों लुबैया। दिनै बोसोरसे खावसेनि फ्राय बारबाय, थेवबो माखासे दफाखौ मावफुंनायखौ जों नुवाखै। बेखायनो। बे प्रमद बर' सारमोनखौ, हेमन्त बिश्व शर्मा सारमोनखौ इनिसियेटिभ लानानै गोख्रै मावफुंनो थाखाय मावफुंनायखौ जों लुबैयो। बेखिनियानो। दे दे। दिनै 9 आगষ্ট, जों दिनै बाक्सा डिस्ट्रिक्ट सिमला ओनसोलनि गासै एक्स एनडिएफबिफोरा सिमला ओनसोलनि गोजादै जों जमा जादों प्रेस मिटनि थाखाय। प्रेस मिट जों लिंथुमदों मोनब्रैसो एजेन्डाखौ लानानै, साबजेक्ट मेटारखौ लानानै। जोंनि साबजेक्ट मेटारफ्रा बेनो जाहैबाय मा, रन्जन दैमारि सारखौ जायनिखि फाउन्डार एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट, बिथांखौ जेलनिफ्राय थाबैनो हगारनांगौ। आरो बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन केडार्सफोर दं, माखासे दं, खोनानो मोन्दों जों मिथिगौ 107सो जेलाव दाबो दंबावो। बिथांमोनखौ उदां अख्रांनि सिङाव आलो गोजोन संसार जानो सरकारा हेगारनांगौ। बे खामानिखौ जोंहा बिटिसिनि चिफ प्रमद बर' आरो आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गोसो होनानै बिथांमोनखौ उदां खालामनांगौ, जेलनिफ्राय रिलिज होनांगौ। बेजों लोगोसे आं एसे आगोलावनो बुंखादों, जों मोनब्रैसो एजेन्डा लानानै साबजेक्ट मेटार लानानै बे प्रेस मिटखौ लिंथुमदों दिनै। बेनि अनगायैबो जोंहा सुक्तिनि दफा हिसाबै रिहेबिलिटेसननि खोथा दं। जेनेबा माखासे मुंख्लं जादों, सुक्ति हिसाबै मुंख्लं न'खरनो 5 लाख रांहाय होनो होननानै सुक्तियावनो दंखायो, बेखौबो दाबो मोनाखै, बेखौबो थाबै मावफुंनांगौ। आरो माखासे केडारखौ जायफोरा बैसो दं, सिक्खा दं, बिथांमोनखौ साख्रियाव लांनांगौ थाबैनो सुक्ति हिसाबै। आरो जों एसे मोनदों 4 लाख खरै चेक मोनदों जों, बेबो जोंनि थोजासे नङा। बेनि अनगायैबो जोंनो साबसिडि हिसाबै अनसुंथाइ होबावनांगौ, जों बेखौ खावलायो सरकारखौ, बिथांमोना नाजानांगोन। आरो माखासे सुक्तिनि दफा दंबावो, बे दफाफोरखौबो बिथांमोना अर्थात बिटिसि सरकार, आसाम सरकार बिथांमोना मोजाङै मावफुंलांनांगोन, थाबैनो मावफुंनांगौ। गोबाव खालामनोखौ जों लुगैया। दिनै बोसोरसे खावसेनि फ्राय बारबाय, थेवबो माखासे दफाखौ मावफुंनायखौ जों नुवाखै। बेखायनो बे प्रमद बर' सारमोनखौ, हेमन्त बिश्व शर्मा सारमोनखौ इनिसियेटिभ लानानै गोख्रै मावफुंनो थाखाय मावफुंनायखौ जों लुबैयो। बेखिनियानो। दिनै जों बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमला एरियायाव, कख्लाबारि सिमला एरियायाव जों जेसेबांनाखि एक्स एनडिएफबि दं, जों मोनसे जुथुम लिंदों। बे जुथुमनि गेजेरजों आं बेखौनो फंनैसो बुंनो सानदों दि आरोबाव जोंनि जिखिनि बिटिआर एकर्डनि दफा बायदियै जिखिनि एक्स एनडिएफबिफोरनि जिखिनि रिहेबिलिटेसन मोननो गोनां रांखौ दासिमबो मोनफुंनाय जायाखै। खावसेया मोनदों, खावसेया मोनाखै। दा बिनि बेलायाव आं बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायोदि थाबैनो बे रिहेबिलिटेसन मोननाय मोनैखौ थाबैनो मावफुंनांगौ। आरो लोगोसे जोंनि जिखिनि एक्स एनडिएफबिनिफ्राय जिखिनि खोथा होननानै बुंदोंमोन पेरामिलिटारि साख्रि सोस'नाय ससेनि, बिनि बेलायावबो थाबैनो बिटिआर सरकार आरो आसाम सरकार हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायोदि थाबैनो जोंनि जेसेबांनाखि एक्स एनडिएफबिनि समयसाफोर दं, जोंनि पेरामिलिटारियाव सोसननाय बा साख्रि होनाय, बे खामानिखौ थाबैनो मावफुंनांगौ। आं बेखिनि बुंनानै।